बे समाव मोनसे गोनां रादाब बांलादेशनि गाहाय बोसोनगिरि मोहम्मद यूनुसआ फैगौ बोसोरनि जुनसिमनि गेजेराव गावनि मासिनिफ्राय बिबान एंगारनो थियारि। मोहम्मद यूनुसनि बांलादेशनि गाहाय बोसोनगिरिनि बिबान एंगारनो नागिरनायनि आन्दोआव मा जाहोन थानो हागौ? नंगौ, बांलादेशनि गाहाय बोसोनगिरि मोहम्मद यूनुसआ आखाइ दिखांबाय। बांलादेशखौ खुंनो हानाय आंनाव गोहो गैला होननानै आखाइ दिखांबाय मोहम्मद यूनुसआ। बांलादेशआव बे समाव दावहानि थासारिनि गेजेराव मोहम्मद यूनुसआ गावनि बिबान एंगारनायनि खौरां फोसावबाय। गाहाय बोसोनगिरि मोहम्मद यूनुसआ 2020 मायथाइनि 30 जुननि उनाव सानसेनि थाखायबो गोहोआव थानाय नङा होननानै खौरां मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला मोहम्मद यूनुसनि दैदेननाय सरकारा बे समाव बांलादेशखौ खुंनो गोहो गैला। बे समाव दान बान्था होनोबो गोहो गैला बांलादेश सरकारनाव। बांलादेशआव फोरोंगिरिनिफ्राय लानानै गासिबो सरकारि बेसरकारि मावख'गिरि मावसुमाफोरा गोबाव समनिफ्राय दान बान्था मोननो हायाखै, जायनि थाखाय बांलादेशनि थागिबिफोरा खुंथाय सरकारनि हेंथायै सोमावसारनो ओंखारबोदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेबादि थासारिनि समावनो गावनि बिबान एंगारनायनि खौरां फोसावदों बांलादेशनि गाहाय बोसोनगिरि मोहम्मद यूनुसआ। मोहम्मद यूनुसआ बुंदों दि हादरा आथिखालाव मोनसे गोब्राब थासारिजों मोगा-मोगि जागासिनो दङ आरो आवामि लीगखौ होबथानायनि उनाव दावराव-दावसि थासारियाव दङ। नखरारि आरो गेजेर हायुंआरि मोननैयावबो मोनसे दावहानि थासारि सोमजिनानै दङ। बेयो हादरनि दावगानायाव हेंथा होदों, जायनि जाहोनाव गाज्रि जोबस्रांनायनि लामायाव आरो बे समाव जोंखौ सोनारनाय थासारियाव दोनफिनदों होननानै बुंदों मोहम्मद यूनुसआ। राजखान्थियारि दोलोफोरजों मोनसे सावरायमेलाव यूनुसआ बेखौबो बुंदों दि बिथांनि खुंथाया फैगौ बोसोरनि जुननि सिगां सरासनस्रा बिसायख'थि खुंनो नाजागासिनो दङ। बे समाव मोनसे गोनां रादाब बांलादेशनि गाहाय बोसोनगिरि मोहम्मद यूनुसआ फैगौ बोसोरनि जुनसिमनि गेजेराव गावनि मासिनिफ्राय बिबान एंगारनो थियारि। मोहम्मद यूनुसनि बांलादेशनि गाहाय बोसोनगिरिनि बिबान एंगारनो नागिरनायनि आन्दोआव मा जाहोन थानो हागौ? नंगौ, बांलादेशनि गाहाय बोसोनगिरि मोहम्मद यूनुसआ आखाइ दिखांबाय। बांलादेशखौ खुंनो हानाय आंनाव गोहो गैला होननानै आखाइ दिखांबाय मोहम्मद यूनुसआ। बांलादेशआव बे समाव दावहानि थासारिनि गेजेराव मोहम्मद यूनुसआ गावनि बिबान एंगारनायनि खौरां फोसावबाय। गाहाय बोसोनगिरि मोहम्मद यूनुसआ 2020 मायथाइनि 30 जुननि उनाव सानसेनि थाखायबो गोहोआव थानाय नङा होननानै खौरां मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला मोहम्मद यूनुसनि दैदेननाय सरकारा बे समाव बांलादेशखौ खुंनो गोहो गैला। बे समाव दान बान्था होनोबो गोहो गैला बांलादेश सरकारनाव। बांलादेशआव फोरोंगिरिनिफ्राय लानानै गासिबो सरकारि बेसरकारि मावख'गिरि मावसुमाफोरा गोबाव समनिफ्राय दान बान्था मोननो हायाखै, जायनि थाखाय बांलादेशनि थागिबिफोरा खुंथाय सरकारनि हेंथायै सोमावसारनो ओंखारबोदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेबादि थासारिनि समावनो गावनि बिबान एंगारनायनि खौरां फोसावदों बांलादेशनि गाहाय बोसोनगिरि मोहम्मद यूनुसआ। मोहम्मद यूनुसआ बुंदों दि हादरा आथिखालाव मोनसे गोब्राब थासारिजों मोगा-मोगि जागासिनो दङ आरो आवामि लीगखौ होबथानायनि उनाव दावराव-दावसि थासारियाव दङ। नखरारि आरो गेजेर हायुंआरि मोननैयावबो मोनसे दावहानि थासारि सोमजिनानै दङ। बेयो हादरनि दावगानायाव हेंथा होदों, जायनि जाहोनाव गाज्रि जोबस्रांनायनि लामायाव आरो बे समाव जोंखौ सोनारनाय थासारियाव दोनफिनदों होननानै बुंदों मोहम्मद यूनुसआ। राजखान्थियारि दोलोफोरजों मोनसे सावरायमेलाव यूनुसआ बेखौबो बुंदों दि बिथांनि खुंथाया फैगौ बोसोरनि जुननि सिगां सरासनस्रा बिसायख'थि खुंनो नाजागासिनो दङ। এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান, এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান, ECG টেকনিচিয়ান, ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট, ডেণ্টেল হাইজিনিষ্ট, ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে। নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব। मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इनस्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबरेटरी टेक्निशियन, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन, ECG टेक्निशियन, फार्मासी एसिस्टेंट, डेन्टेल हाइजिनिस्ट, इमार्जेन्सि टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।